लोगोफोर दिनै कार्बि आंलंआव जि इलेक्शन जादोंमोन बे इलेक्शनाव माने दावराव जादों माने बेलट बक्सनि सायाव लानानै माखासे गावजों गाव पुलिस आरो पाब्लिकफोरनि गेजेराव दाङाबाजि जालायनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ नाय माने बेलट बक्सनि सायाव गावजों गाव नारा नाथा जालायलायदों। मानि थाखाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबा बुजिगोन। दिनैनि दिनाव बेबायदि जानांगौनो खुनु दरखारानो गैया। मा बेलट बक्स बुख्रुबलायनाय सावलायनाय मोजां रोखोमनि जुदि इलेक्शन मोनबा बाहाय जेबो बेलट बक्स बुख्रुबलायनाय एबा सावलायनाय थासारि एबा बेबायदि दुंहाव थासारिया जानो नाङामोन। नंगौना नङा रायजो राजाफोर? माब्रैहाय पाब्लिकफ्रा दिनैनि दिनाव मारै दाङाबाजि जाखो? माब्रै बेलट बक्सखौ मारै बुख्रुबलायखो? जाहोना मा? व्हाट इज द मेन रिजन रायजो राजाफोर? नोंथांमोना सानदो दिनै गोबां पुलिसफोर दङ। पुलिसफोर थासेयावबो दिनै बिथांमोना माब्रै बेलट बक्सखौ लामा लामा बिदि लानानै गारख्रुबनो मोनखो? माब्रै सावनो मोनखो? बिनि मेन जाहोन मेन उद्देश्यआ मा? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरनानै हर।